जोंनि साहित्य एकाडेमिनि दा बाल साहित्य बे प्रग्रामखौ दिनै मथा-मथि दानसेनि सिगाङाव बिसेस भावे उदालगुरि जिल्लानि बर' फरायसा आफाद आरो बे बर' फरायसा आफादनि जा माइनावस्रि दैमारि बे माइनावस्रि दैमारिजों माने फना-फनि खालामनायनि गेजेरजों बिथाङा नैयाव खुंनो होननानै जिखिनि थिरांथा लाबाय आरो बे थिरांथा लानायनि जाहोनाव दिनैहाय जोंफोरो उदालगुरि जिल्लायाव फैनानै जोंनि साहित्य एकाडेमिनि बाल साहित्य बे खुंथायखौ जों बहाय उदालगुरिनि जोहोलाव बालिराम बर'नि नब्लाङाव जोंफोर खोब मोजाङैनो खुंफुंनाय जादों। आं नुनो मोनदों जे बहाय दिनै जितु सावरायगिरि डक्टर आदाराम बसुमतारिया फैदोंमोन आरो डक्टर आदाराम बसुमतारिनि जितु लिरथाय जोबोद मोजां जादों, बेसेन भरा जादों। आरो बेबायदिनो बिथांनि उनाव धीरेन बर' बिथाङा धीरेन बर'नि उनाव नन्देस्वर दैमारिनि उनाव किरनबाला बर' बिथांमोना खोब मोजाङैनो गथ' गथायफोरनो रायजोफोरनो मोजाङैनो माने बुजायनानै होलांदों। बे आं सानो नैबे मोनसे माइल खुन्था। आं सानो जे उदालगुरि जिल्लानि गथ' गथायफोरा इमान सुन्दरै इमान मोजाङै खोनासंदों, इमान मोजाङैनो माने सिरि सिरि जनानै माने गोसो होदों, बे जोबोद मोजां जादों। आं सानो बेबायदि जुदि खालामोब्ला जोंनि इयुनावलागै जोंनि बे उदालगुरि जिल्लानिफ्राय निस्सय बेबायदि साहित्य एकाडेमियाव बेसेन भरा बिबानफोराव बाहागो लानो हागोन आरो बेबायदि बेसेन भरा लानानै माब्लाबा हयथ' बायदि बिथिङाव हयथ' माने मा होनना बुंनाय जादों बान्थाबो मोननो हागोन। दा उदालगुरि जिल्लायाव गोबां माने बान्था मोनगिरि दङ। नन्देस्वर दैमारिया बान्था मोनदों, नै माने माइनावस्रि दैमारिया बान्था मोनदों, बेनिफ्राय बिथिंजाय जा सानसुमि खुंगुर बसुमतारिया मोनदों, किरन बर'आ मोनदों आरो बेनिफ्राय देग्लाय माने मा होनना बुङो साइल मेट्रानिया मोनदों आरो उनावबो बेबायदि मोननायनि निस्सय माने आं आसा खालामदों, भरसा खालामदों। गथिखे आं आसा खालामदों जे उदालगुरि जिल्लायाव बेबायदिहाय नेक्स्ट बोसोरावबो फैगोन बोसोराव बेबायदि मोजां जुदि प्रग्राम जुदि खालामोब्ला निस्सय जाफुंसारो। गोजोन्थों।